एनडिपिनिबो उदां हादोर नागिरनानै उनाव आलादा रायजो नागिरनानै सोमावसारनाय जोंनि खर'साजों बारलांबाय। दा बे गोलाव सोमावसारनायाव जोङो 5,000सो जोंनि आगोमा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौ जिउ खोमानानै लानो गोनां जाबाय। जोंनि बर' हारिनि जारिमिनाव बियो बेसेबा गिदिर मोनसे जाथाय जे बर' हारिया मुलुगाव गावनि सिनायथि, गावनि राव थुनलाइ, गावनि हारिमुखौ लानानै थांनानै थानो थाखाय नारा नाथा नाजानानै जुजिनानै 5,000 सुबुंनि जिउ गारनांनाया बियो बर' हारिनि थाखाय मुलुगाव बेसेबा गिदिर मोनसे जांख्रिथायारि जारिमिन। आरो बे सासे मुंख्लंनि थै आरो जिउ बाउनाया जोंनि हारिया मुलुगाव थांनानै थानांगौनि थाखाय, जोंनि हारिया गावबा गावनि मोनथायखौ मोनफुंनो नांगौनि थाखाय जोबोद गोख्रों बिहोमा बिथांमोना जोंनो होलांदों। दिनै जोंनि हारिया मुलुगाव सिनायजादोंबा बे मुंख्लंफोरनि थाखाय, जोंनि हारिया दिनै बेबायदि गसंथानो हादोंबा बिएससि, बिटिसि आरो बिटिआर मोननो हादोंब्ला जों बे मुंख्लंफोरनि थाखाय। दा बेनिखायनो बे मुंख्लंफोरखौ जोङो मालाबाबो बावलांनो हानाय नङा आरो बावलांनाया हारिनि थाखाय मोजां जानाय नङा। मुंख्लंआ मुंख्लं, जि मुं लानानै जि आफादनि जानाय सोमावसारा मानो बियो जोंनि बर' हारिनि मुंख्लं। मुंख्लंखौ लानानै जेबो रोखोमनि राजखान्थि जानो नाङा। बियो उमुग राजखान्थिनि, बियो तामुक राजखान्थिनि, बियो उमुग आफादनि, बियो ओरैबायदि आफादनि बेबायदि जानो नाङा। दा ओंखायनो माखासे बोसोर सिगांनिफ्रायनो आं बुंदों जे दिनै बर' हारिनि मुंख्लंफ्रा एबसुनि, बिएलटिनि, एनडिपिनि जाय मुंख्लंआनो जाया मानो बेयो जोंनि हारिनि मुंख्लं आरो बिसोरखौ मान बावनाया साफ्रोमबो बर' फिसानि बिबान। दा बे हिसाबै दिनै जोङो इउपिपिएलनि सरकार थानाय समाव सोरबाया उमुग, सोरबाया आमथाया ओरैजों थायो होननानै जों सायख'नो नागिराखै। जों बयनोबो मान होनो थाखाय नाजादों आरो बड'लेण्ड जि जोंनि बिटिआर गोरोबथा 2020आव चुक्ति खालामनाय, बेवहाय मोनसे दफा दङ। बे हिसाबै सालबारियाव जोंनि मुंख्लंफोरनि गोसोखांथि मोनसे मेम'रियेल मिउजियाम जों लुगोन, जेरावनोखि जोंनि साफ्रोमबो मुंख्लंनि मुङा बेवहाय लिरनाय थागोन। सोरबा 100 बोसोरनि उनाव, सोरबा गोबां बोसोरनि उनाव जुदि नायगिरफैयोब्ला आंनि बंस'नि सासे सोरबा मानसिया बर' हारिनि थाखाय, बर' हादोरनि थाखाय नांदोंमोन, आमखा बसुमतारी, बियो 100 बोसोर 200 बोसोरनि उनावबो नायगिरनानै जाहाथे मोनो बेबायदि माखासे मिउजियाम जोङो नुनो नागिरदों सालबारियाव। मानोना जों मिथिगौ इजराइलनिफ्राय मोनसे हादोरा मोनसे समाव गोमालांबायमोन, नाथाय 300 बोसोरनि उनाव बिथांमोना खौसे जाफिननानै इजराइल हादोरखौ आरो सोरजिफिनदों। दा जोंहाबो दिनै जोंनि हारिनि मानसिफ्रा नाङैनो बर' रावा 90 जाबाय, बर' थुनलाइया जोबोद जौगाबाय, जोङो बर'नि थाखाय माखासे गोदान फसंथानफोर लुनो हाबाय। बे गासैबो मोनसेनि उनाव मोनसे मोनलांगासिनो दङ। दा आद्रा थानाय जिखिनि हाबाफारि बेखौ मावनो थाखाय जोङो जानजि खाफ्रादों। दिनै जोङो राजखान्थि मुङाव राजखान्थि खालामनो फैयाखै। सोरबा साफा सानैया ससियेल मिडियायाव बायदिसिनायाव जोंखौबो गोबां खोथा बुङो। दा बियो अरजाया, सोरबाया गावनि गोसो बायदियै गोबां खोथा बुङो, नाथाय गोसो गोरबोनिफ्राय जों हारिखौ मोजां मोनो, हारिखौ सिबियो आरो हारिनि थाखायसो राजखान्थि खालामनो फैदों। गावबा गावनि थाखायबा जोङो सोरबा 20 बोसोर, सोरबा 30 बोसोर न' बां गारनानै हाबा मावबाय हारिनि थाखाय, आरोबाव सोरजोंबा रायजानानै बुंजानानै मावनांगौनि गोनांथि गैयामोन। बेफार फालांगि खालामनाबो जानो हायो, साख्रि मावनाबो जानो हायो, दाउ अमा फिसिनाबो जानो हायो। नाथाय दिनै जे जोङो राजखान्थियाव फैदों, इउजि ब्रह्म बिथाङा, जोंहा रन्जित बसुमतारी बिथाङा, गबिन्द बसुमतारी बिथाङा, सावरायग्रा बिथाङा, गोबां माखासे जोंहा बेवहाय सोमावसारनाय दैदेनगिरिफोर दङ। राजखान्थियाव फैनायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि जि सिमांमोन, जोंनि जि थांखिमोन बेखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखायनो जोङो राजखान्थियाव फैदों। दा बेनिखायनो जेब्लासिम जोङो बे हाबाफारिखौ मावफुंनो हाया, जोंहा गोबां मुंख्लं दंबावो, बिथांमोननो जोङो आरोबाव अनसुंथाइ होनांगोन। जोंनि आखायाव सरकारा होनाय रां दंखायो, नाथाय बे मुंख्लंफोरनि जि लिस्ट, बे लिस्टफोरखौ जोङो भेरिफाइ खालामनांगोन। गभर्नमेन्टनि फैसा होनांगौब्ला बियो बिथांमोनहा मोनसे रुल होगोन, नियम खान्थि दङ, बिजोंसो होयो। दा बे नेम खान्थिजों थांनायाव माखासे एनडिपिनि
बै समनि सोमावसारनाय माखासे जायफोर थैलांबाय बिथांमोननि जानो हागौ आर्मी पुलिसनि अपारेशनमोन केस एफआईआर खालामनो हायाखै पस्टमर्टेम खालामनो हायाखै बेनिखायनो जेबो रेकर्ड गैया गभर्नमेन्टनि आखायाव दा गभर्नमेन्टनि आखायाव जेला रेकर्ड गैया बेखौ मुंख्लं न'खर होननानै बोरै बुंनो बेवहाय 5,000नि जायगायाव 10,000 फैनो हायो सोरबा दा ओंखायनो बेखौ भेरिफिकेसन खालामदों आरो दायो जाथाराबा गावबुरानिफ्राय लानानैब्लाबो सोरबा गामिनि सिनियर मानसिनिफ्राय लानानैब्लाबो बोरै हायो बोरै बेखौ जों आइडेन्टिफाइ खालामनांगौ होननानै बेखौ साननाय जादों दा बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ एबसुनिबो माखासे बै 6 बोसोर सोमावसारनायनि माखासे मुंख्लंफ्रा दाबो मोननांगौ दंबावो बिएलटिनिबो साफा सानै मोननांगौ दंबावो बे गासैखौबो लिस्ट खालामनानै लासै लासै होलांबाय थानो थाखाय जोङो थिग खालामनाय जादों फारसेथिं माखासे केसबो दङ केसा माखासेया बोखारजाबाय आरो माखासे दंबावो दा बेखौ बोखारनायनि लामायाव थांगासिनो दङ माखासे जेलावबो दङ गोरोबथा जानायनि सिगाङावनो गुवाहाटी हाइकर्टआ बिथांमोननि साजाखौ फोजावखांबायमोन जुदि साजाखौ फोसावखायामोनब्ला अब्ला मोनसे लामा थायो नाथाय साजाखौ फोसावखायोब्ला बेखौ हाइकर्टनि सायाव थांनानै जिहेतु रावबो थिरांथा लानो हाया ओंखायनो केसखौ केस बायदिसो नांलांनो गोनां जायो दा ओंखायनो दिनै रन्जन दैमारि बिथांनि केसखौबो माखासेनि केसखौबो नांबाय थादों सुप्रिम कर्टआव जों बिथांमोनखौ मदद होबाय थादों जिखिना जेलाव दङ बिथांमोनखौबो बर'नो थाखाय जों माखासे पलिसि दाबाय थादों बावैसो माखासे सावरायनाय जालांबाय जोङो मिथिया गोबां न'खरफ्रा जुदा जुदा उकिल हमनानै केसफोरखौ नांदों दा बेखौ जों ज' खालामनानै गभर्नमेन्टनि मददजों जोङो माखासे उकिल होनानै बिथांमोनखौ बोरैहाय जयै नांनो हायो जेलनिफ्राय बरननो बे हाबाफारिखौ जोङो आखायाव लानाय जादों दा बेनि अनगायै जोङो आरोबाव फिन रोदोमखां होनाय मोनसे बिथांखि लानाय जादों जेराव जाय न'खरनि जोंहा एनडिपिनि न'खर जायफोर दिनै दङ थांनानै साख्रि मावनो बैसो गैला सोरबा माबा मोनसे मावना जानो हाला बेबायदिफोरनो बिथांमोननो माबा माबि राहा लामा बरनना होनो थाखाय सोरबा दाउ अमा फिसिनाय सोरबा बायदिसिना आबाद मावनाय बेफार फालांगि खालामनाय बेबायदि गुबुन गुबुन खामानि मावनानै जानो हानायनि थाखाय फिन रोदोमखां होननाय मोनसे बिथांखि लानाय जादों आरो बेखौ एनडिपिनिनो माखासे बारग' सेंग्राफोर आरो गुबुन गुबुन माखासे जोंनि लाइमोनफोर गोसो गुदुं ज' जानानै फिन रोदोमखांखौ बिथांमोना सामलायदों आरो बिनि गेजेरजों जोङो थाबैनो माखासे मदद जोङो होनो थांगासिनो दङ दा मानगोनां रायजोफोर मालाबा मोजां सान फैयो मालाबा गाज्रि सान फैयो मालाबा जों जौगायो मालाबा जोङो फासयो मालाबा देरहायो मालाबा जेनो बेबायदिनो हारिया बेसेबां गोबाव फैबाय नाथाय दायो मोनसे मोजां थासारि फैबाय दिनै जों नुदों गिबि खेबनि थाखाय जोंनि ओनसोलाव आर्मी पुलिस गैला मोनसे समाव अखानायगानो आर्मी पुलिस न'खर खाथियाव जोंनि बिमाफ्रा गोसोआ बोरैबा मोनो जोंनि बिनानावफ्रा गोसोआ बोरैबा मोनो बा जोंबो सरासनस्रायै नर्मेल मोनसे गामियाव नाङा फाङा सासे मानसिखौ नायगिरनो फुंनि मोनानि आर्मी फैबाय थायोब्ला नाङा फाङा सोरखौबा सोंनो डिस्टार्ब खालामोब्ला बे गासैबो थासारियानो जोबोद बोरैबा जायो दा बिनि थाखायनो नाजाथाबनानै 2020 मायथाइयाव गोरोबथा खालामबाय आरो बेवहाय एनडिपिपि एनडिपिआर एनडिपिएस जेसेबां दङ गासैबो बेवहाय गोरोबथायाव बाहागो लानानै बर' हारियाव दिनै गोजोना फैबाय दा बे गोजोनखौ जों अराय सम लाखिनांगोन नैबे समा जोङो रांखान्थि जौगानाय समाज जौगानाय बायदिसिना जोङो जौ जुवाफोरखौ फोजोबनानै मोजां सोद्रोम समाज दानायनि जों हाबा मावनांगोन दिनैबो गोबां गोरिब गुन्द्रा बर' न'खराव दङ बर' समाजाव दङ जोंनि माहारियाव गोबाङानो लेखा फरायनो हाया गथ'फोरखौ गोबाङानो नांगौ बायदि न' बां लुनानै लानो हाया बे जेंनाफोरखौ दिनै जों सरकाराव फैनानै मोनसे सुस्रांलांनो थाखाय जों आखायाव लादों दा दिनै नोंथांमोनखौ लोगो मोननानै मोजां मोनबाय आङो बेखौल' खावलायनो सानदों 5 लाख राङा बारा गिदिर रां नङा बेयो बिराद बुरजा रां नङा नाथाय 5 लाख राङा बोरैबा सानोबा बिराद बुरजा रांबो मालाबा 500 रांनि थाखायनो जोङो मुलि जानो हाया मालाबा 500 रांनि थाखायनो जों गस्ला गांसे बायना लानो हाया स' 5 लाख राङा फारसेथिंनिफ्राय नायोबा खमबो नङा दा बे 5 लाख रांखौ जेब्ला प्लेनिं गैया अब्ला नाङा फाङा खरस खालामनांगोन ओंखायनो नोंथांमोना जाहाथे मोजाङै खरस खालामो बेखौ लानानै सोरबाया बायदिसिना खोथा बुंनो हानाय जे न'खराव नोंथांमोना साननानै नाय जे बोरैबा न'खरा जौगानो हायो बेबायदि खामानिफोरखौ मावो
आरो बेवहाय सरकारनिफ्राय आरोबाव माबा मदद नांबावगौबा नोंथाङा 5 लाख रां मोनबाय माबा मोनसे बिजनेस खालामनाय गिदिर गभर्नमेन्टनिफ्राय लन एसे नांदेरबावो 2 लाख 3 लाख 5 लाख 10 लाख अब्ला जोङो गभर्नमेन्टनिफ्राय बेंकफोरखौ बुंनानै होगोन जे बिथांमोना ओरैबायदि मावनो नागिरदों 5 लाख गावहा दङ आरो 3 लाख रां होनांगौ 9 लाख बा बियो मोजां मोनसे अमा फार्म खुलिनो हायो दाउ फार्म बानायनो हायो माबा मोनसे बानायना मावनो हायो दाउ फिसिनो हायो दाउ बिदै प्रडाक्ट खालामनो हायो माशरुम फिसिनो हायो बायदिसिना खामानि मावनो हायो हेन्डलुम माने बानायनो हायो न'आव जि दानाय मेसिन बायनो हायो गंथाम गंब्रै न'खराव गावसोरबो दाबाय मालायखौबो दाहोबाय दख'ना आर'नाइ नांगौ आजिखालि बिराद फैसा मोनो मोजाङै मावोबा आरो राङाबो फैबाय थायो बोरमा फिसिनो हायो ना फिसिनो हायो जायखिजाया जिखुनु मावा मानो बेवहाय नोंथांमोना मोजाङै मावो आरो माबाफोर मदद नांगौबा जोङो सरकारनिफ्राय मदद होनो थाखाय नाजागोन रांखौ डाइरेक्ट रां मदद होनो हायाब्लाबो सरकारि स्किमनि गेजेरजों बेंकफोरखौ बुंनानै बायदिसिना फसंथानफोरखौ बुंनानै बोरैहाय मदद खालामनो हायो बे लामाखौ जों लानाय जागोन आङो बेखौ नोंथांमोननि खाथियाव बुंबाय आरो सोरबा थानो हानाय जोंहा सेंग्राफोर न'खराव आङो खावलायनो सानो जे बे फैसाखौ जाहाथे मटर साइकेल बायनानै ओरैनो खरस खालामा बियो सोरनिबा जिउ थांनायनि उनाव जोङो बे फैसाखौ मोनदों एसे मान बान्था हिसाबै बा मान हिसाबै दा बेखौ जाहाथे न'खर जौगानायनि थाखाय बाहायनो हायो न'खरनि माबा मोनसे लाबनि थाखाय बाहायनो हायो बेखौ जाहाथे बयबो गोसो होयो आं बेखौनो खावलायनानै बयनिसिमबो खेबसेबाव गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय गान बावहरनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय दा जिखिनि बाखि दंबावो बेखिनिया जाहाथे बयबो गावनि सेटखौ लानानै थाङो सोरबा साफा सानैनिया दानि बुंदों मुंफ्रा माबा मिस्टेकफोर जानो हानाय फिसा फिसौ बेखौ लानानै जेबो साननाङा कारेक्सन खालामना होनाय जागोन नोंथाङा माबा मोनसे मोनोब्ला लोगो बेखौ कारेक्सन खालामबानो जाबाय आरो बेवहाय जोंनि सानै अफिसार सासे सुजित बाग्लारि आरो सासे अनित्य ब्रह्म बिथांमोना जोबनाय फारसे गावबा गावनि फन नाम्बारखौ बुंनानै होगोन नोंथांमोना बेखौ नट खालामना लाबानो जाबाय मायबा उसुबिदा जायोब्ला बिथांमोनखौ जाहाथे फन हरो जे आंनि चेकआ ओरैबायदि गोरोन्थि जाबाय आंनो कारेक्ट खालामना हरनांगोन बिथांमोननो जाहाथे नोंथांमोना फन हरो बेखौनो बुंनानै आङो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।